नोंथांमोननिसिमबो गुड मर्निं गोजोन फुंबिलि आंनि चेनेल नायगिरि अनसायगिरि नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि ब्लगखौ फिन लाबोफिनबावनाय जाबाय। दिनैनि ब्लग माने बे चेनेलाव गोदान बेनो फार्स्ट ब्लग ब्लगखौ लाबोनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोननि सिगाङाव गुरैयै खावलायनाय जायो नोंथांमोननि अननाय आरो सिबिनायजों जाहाथे आंनि बे गोदान चेनेला आवगायलांनो हायो। बेनिखायनो आसा थिनानै नोंथांमोननि सायाव आर'ज खालामनाय थाबाय। नार्जारि अफिसियेल नोंथांमोना बे चेनेलखौहाय नोंथांमोननि अननाय आरो मोजां मोननायजों साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोदान बावाखै